बोसोन बिजाबनि बिसयदा सातफोर एफेसुसनि सयदा एकनिफ्राय सारि आङो फरायगोन बोसोन बिजाबनि बिसयदा सात धोरोमिया आरो नंगौखौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया फराद गोनां एफेसुसनि सयदा एकनिफ्राय सारि फिसाफोर नोंसोरो फोरबोनियाव गाव गावनि बिमा बिफाखौ मानि मानोना बियो खालामनांथावथाव नोंनि नोमा नोम्फानो मान हो बेनो समाय लाखानाय सिगांनि थोननाय नोंहा गासैबो गाहाम जानाय बायदि आरो नोङो संसाराव गोबाव जोरनाय बायदि आरो बिफाफोर गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराब हो बिसोरखौ ख्रिस्टियान आखल आरो परामर्श होनायजों खांदो आमेन
मोदोम लानो सासे गथ'खौ थैबाय बेखौ आङो फोजाबनो थाखाय मन्दिरनि मानसिफोरनो बेखौ नङा दिनै इसोरा दाबो मेरिकेल्सनि लामायाव जोंनि जिबनाव बियो खालामनो हायो आरो दाबो खालामगासिनो थायो नाथाय जि समाव बे गथ'आ थैनोसै अबस्थायाव बेखौ जिसु ख्रिस्टनियाव थांनानै बुंदों आफा आरो नों जुदि इच्छाब्ला नों फैनानै आंनि न'आव आंनि थैनो गोनां गथ'खौ नोङो फाहामफैदो दिनै जोंनि गेजेराव बे एट टाइम अफ पइन्ट ओरैबायदि अबस्थायाव जोंनि जिबनाव फैयो माने आंहा उपाय गैलिया बेनो आंनि जोबथानाय नाथाय अब्लाबो आसाखौ दानांगोन जायरास बादि बे गासैखौनो होदों खिन्थु थैनोसै अबस्थायाव बे गथ'खौ बियो फोसाबनो हायाखै बे खार'नै ख्रिस्टनाव थांनानै बुंदों आंनि गथ'आ थैनोसै बे पइन्ट अफ डेथ इज द लास्ट स्टेज आंहा उपाय गैया जोंनि जिबनाव बिदि बिफाफोरा सानदों आंहा जेबो राहा गैलिया आंहा खुनु उपाय गैलिया आं मा खालामगोन बे समाव नोंगौ बिफा हिसाबै गासैखौनो मावदों खिन्थु मोनसे मुवायाव हयथ' खमि जादों खिन्थु आंनि गथ'आ इसोरनिफ्राय गोजानाव दङ दिनै आं बे गथ'खौ इसोरनि खाथियाव लाबोनांगोन I need to bring to the Lord Jesus Christ as a बिफा हिसाबै मानोना बयबो फिसाफोरा बिफाखौ नायो they look the father गावनि बिफाखौ नायो दिनै बे आयदाखौ जुदि नायोब्ला आंनि पइन्ट बादिहाय नाम्बार 1 पइन्टखौ आं बेखौनो बुंनो नाजादों सासे इसोर फोथायग्रा बिफाया गावनि न'खरनि गोनांथिखौ सिनायो A godly father recognizes the need of his family. दिनै नोंथाङा सासे इसोर फोथायग्रा बिफा जानानै न'खरनि गोनांथिखौ सिनायाब्ला you are not a good father. No. You need to know that माया आंनि न'खराव गोनांथि जानानै फैदों गेजेर थाखा फैसा बे गासैखौनो yes बेखौ नांगौ नाथाय बेनिफ्राय बांसिन आंनि गथ'नि जिबन बेखौ इसोरनि खाथियाव दोनो ने जुदि गैयाब्ला नोंथाङा सिनायनो गोनां जागोन You need to recognize बिफाफोर सासे इसोर फोथायग्रा बिफाया गावनि न'खरनि गोनांथिखौ सिनायो होनना बुंदों नैथियाव जुदि नायोब्ला as based on the scripture Mark chapter number 5 आव जायरासनि सोमोन्दै जों नायनायाव बेनि आखुनि सोमोन्दै नायनायाव बे मोनबा आखुथायखौ आं बे जायरासनि जिबनाव आं नुनो मोनदों very स्पष्ट भाबै very clear भाबै बारा थिखा जायाना बिदाखौ नुनो मोनगोन नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन जोंनि बेंगलर बड' चार्चआव मा मा एक्टिभिटिस मा मा प्रग्राम जायो दे थेंक इउ मा खबरफ्रा बारा थिखा जायाना